खुलुमबाय आंनि मदराव अफिसियेल चेनेलाव दिनै फिन खनसे गासिखौबो बरायबावबाय आरो जानांगौ गासिबो मोजाङै दङ दिनै बर' थुनलाइ सान एबा बर'नि गोथार सान बेखायनो गासिखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बर' थुनलाइ साननि दिनाव गासिखौबो आं गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो आंनि सिबिनायखौ जासिग्रोबाय नोंथांमोना दिनै गासिबो मिथिखायो जे बर' थुनलाइ सानाव एबा जोंनि बर' थुनलाइ बे बर'नि गोथार सान दिनाव पिपिला उरायो बेखायनो मोननैसो नुथाय जोंनि ओनसोलाव नायना लादो नोंथांमोना माखासे जोंनि पिपिला उरायनाय आरो लोगोसे जोंनि बर' थुनलाइ सान फालिथायखौ जोंनि ओनसोलाव जोंनि बर' थुनलाइ सानखौ एबा बर'नि गोथार सानखौ बोरै जोङो फालिखो नोंथांमोना नायदो पिपिला बिरहोगिरि बिथांमोनखौ हेफाजाब होनो थाखाय आङो खावलायहरबाय Lagu boy bermana? Orang tua Ayo, seni, marah, so main
आइजो थांनानै थाथों सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो थांनानै थाथों